रुनिकाटा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादाबो फरायसालि साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि बानजायदों। मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आदब आरो गुन गोनां मावथांखि बायदियै लकडाउननि समाव फरायसालिफोरा बन्द जानांनानै थानायाव दाखोर दालाफोरजों बुंफबनानै थानायफोरखौ सिबस्रांनानै साखोन सिखोन खालामदों। बे सिबस्रांनाय हाबाफारिखौ मैया एबा 18 जुननिफ्राय जागायनानै दिनै नैथि सानाव आगान होबाय। दिनैनि नैथि सानाव रुनिकाटा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय रुनिकाटा UN एकाडेमि फरायसालि लांगोनायाव हाग्रा एवस्रांनाय, थाखो खथायाव सेनिटाइज खालामनाय, साखोन सिखोन खालामनाय हाबाफारि बानजायदों। बे सिबस्रांनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों फरायसालिनिनो गोरायुं मुस्रि प्रदीप कुमार ब्रह्म, रुनिकाटा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि मुस्रि बिश्वेश्वर बसुमतारी, रुनिकाटा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि जगदीश बसुमतारी मोनजों लोगोसे गोबां मावथि सुबुंफोराबो बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार होयो। थांनाय जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे गहपुराव जानाय जे कनफारेन्सनि गेजेरजों डेलिगेट सेसनाव जे थांखि लानाय बायदियै दुलाराय बर' फरायसा आफादा जे मैयानिफ्राय मिरु जिल्ला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु थांनाय गहपुर कनफारेन्सआव थांखि लानाय बायदियै जे आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि मिशन स्किल एन्ड क्वालिटी एजुकेशन बे थांखिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जे गोबाव सम जिहेतु पेन्डेमिक जितु कर'ना भाइरास हठात COVID-19 नि बेराम साग्लोबसारनायाव गोबां फरायसालिफ्रा बन्द जानानै थाबाय। दा बे बन्द जानानै थानाय बे फरायसालिफ्रा क्लास खालामनो मोनैयाव गोबां हाग्राजों बुंफबना थाबाय, दाखोर दालाजों बुंफबना थाबाय। दा बेफोरखौ फोसाबनायनि जे हाबाफारि बेखौ मैयानिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफाद जिल्ला दखरा आफादा मैया जागायनायनि गेजेरजों दिनैहाय नैथि सानाव हाबबाय। बे नैथि सानाव मोनफ्रोमबो जिल्लानि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ नैथि साननिफ्राय लादों। दा बेबायदियैनो जोंनि जिथिदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय जिहेतु मोनबा दालाइ आफाद, बे मोनबा दालाइ आफादाबो दिनै बे फरायसालि फोसाबनाय, फरायसालि सिखोन साखोन खालामनाय जिहेतु हाबाफारि बेखौ लानाय जादों। दा बेबायदिनो दिनैहाय रुनिकाटा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादाबो दालाइसा आफादनि सिङाव थानाय जिहेतु बर' बिजोंनि फरायसालि UN एकाडेमियाव दिनै बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बे हाबाफारिखौ लानानै दिनै फरायसालि फोसाबनाय, फरायसालियाव हाग्रा दुफबनानै थानाय जे हाग्राफोरखौ फोसाबनाय आरो सोरगिदिं स्कुल कम्पाउन्डखौ फोसाबनाय बे हाबाफारिखौ दिनै लानाय जादों। आरो बेखौ जेब्लासिम गंफ्रोमबो फरायसालिखौ फोसाबनो हागौमानि बे हाबाफारिया सोलिबाय थागोन। जे नंगौ फरायसालिया गोबाव समसै बन्द जानानै थानाया, बेवहाय COVID-19 नि थाखाय जेनाखि क्लासफोर खालामनो हायाखै, बिनि थाखाय गोबां जोंनि जायगाया एसे एनैब्लाबो हाग्रा जादों। आरो सेनिटाइज खालामनायाव आङो फरायसालिनि गोरायुं जानानै जोबोद बाख्नायदों, साबायखर बावदों। आरो दिनै बेबायदि हाबाफारि खालामलांबाय थायोबा इयुनाव फरायसाफोरनि थाखायबो मोनसे थुलुंगाथाव जागोन। आरो जायगानि जोंनि समाज जेनाखि फोसाबनाय हाबाफारि, जे गोसो जानाय बे थालांबाय थागोन। आं बेखौनो दालाइसा एबसुनि साफ्रोमबो मावथि बिथांमोनखौ गोजोननाय आरो साबायखर बावनाय होबाय।
बे हाबाफारिखौ मावफुंफैनायनि थाखाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै दिनैहाय फरायसालि फोसाबस्रांनाय सेनिटाइज खालामनाय बे हाबाफारिखौ लानायलाय जोङो जिथिदुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय रुनिखाता दालाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनैनिफ्राय फरायसालि फोसाबस्रांनाय आरो फरायसालिखौ सेनिटाइज खालामनाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। मानोना थांनाय गोबां सम सिगांनिफ्रायनो जे कभिड-19नि थाखाय जे फरायसालिफ्रा बन्द थाबाय बे बन्द जानायलाय फरायसालिफ्रा हाग्रा दुफबबाय दाखोर जाबाय बैफोर दाखोर दालाफोरखौ फोसाबनायनि दायथ'आ जों बयनिबो खालि दुलाराय बर' फरायसा आफादनिल' नङा जों साफ्रोमबो नोगोरारिनो बे फरायसालिखौ फोसाबनायनि दायथ' बेनिखायनो जोङो दिनैहाय जे फरायसालिखौ फोसाबनो थाखाय आवगायबोदों। फरायसालिया जुदि सिखोन साखोन जायोबासो गथ'फ्रा बाहाय फरायनायनि मोनसे आबहावाखौ मोनगोन। फरायसालियानो जुदि दाखोर दाला हाग्राजों दुफबोबा निसय बे फरायसालिया मोजां मोनसे फरायसालि होननानै मिथिजानाय नङा बा सानजानाय नङा। दा फरायसालियाव फरायनानैसो जोङो सुबुं सम्पद सोरजिनो हायो। थिग बिदिनो फरायसालिया मोनसे सुबुं सम्पद सोरजिनायनि मोनसे इन्डास्ट्रि बायदि। बेनिखायनो जोङो फरायसालिखौ जेब्लायबो सिखोन साखोन खालामनांगोन। मिशन क्वालिटी एजुकेशननि जे सायावहाय नंगौ जोङो क्वालिटी गोनां सोलोंथाइ लाब्लासो जोङो इयुनाव सासे मानसि जानो हागोन। थिग बिदिनो क्वालिटी जुदि जोङो खालामनानै लानो हायाबा फरायसाफोरखौ जुदि क्वालिटी गोनां स्टुडेन्ट जुदि जों प्रडिउस खालामनो हायाबा इयुनाव जोङो सोलिनो थाखाय बा जेनाखि दावगानाय हारिजों जों फेर मारिनो हानाय नङा, फेर फाथिनो हानाय नङा। थिग बिदिनो जोङो क्वालिटी इडुकेसनखौ सोरजिनो थाखाय जोङो फरायसाफोरखौ आबहावा होनांगोन, थुलुंगा होनांगोन। बेनिखायनो जोङो क्वालिटी इडुकेसन जेनाखि मिशन फर क्वालिटी इडुकेसन दुलाराय बर' फरायसा आफादा थांखि लाबाय। दा जोङो फरायसाफोरखौ क्वालिटी गोनां बा गुन गोनां सोलोंथाइ लानो थाखाय जोङो खाबु होनांगोन।